खुलुमबाय। बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय। एक्चुअलि आङो दा न'आवसो दंफैयो, सानथाम जाफैबाय। मानो फैखो होनब्ला आङो मा बुंबावनो, मास मोनसेयाव आङो खेबनै लोमजाबाय, खेबसेया गगा मोननानै लोमजाबाय, बेयावहाय हामफिनबाय सानथाम सानब्रैसोजों जेने थेने। ओमफ्रायो आरो सप्तानैसो थानानै आङो आरो नै गगा मोनालासिनो लोमजाफिनदों आरोना। ओमफ्राय बेखौबो आङो टेब्लेटफोर जानानैनो, पेरासिटामलफोर जानानैनो हामफिनगोन सानदोंमोन, बाट हामासै। सानथाम थाबाय आङो, सानथाम पेरासिटामलफोर जाबाय, एन्टिबायटिक जाबाय, थेवबो हामासै। एसे बारा बारा जाबाय थानायखाय क'क्राझार सिभिल हस्पिटालावहाय रेफार लिरहोनानै बेयावहाय आङो जोंनि बाक्सा सिभिल हस्पिटालावहाय ट्रिटमेन्ट खालामफैबाय आरो। आङो सानथाम जाबाय न'आव थानानै ट्रिटमेन्ट खालामनाया। ओमफ्राय दिनैयो ओजों क'क्राझारावनो सानथाम जाखाबायमोन लोमजानाया, ओमफ्राय न'आव सानथाम जाबाय। सानथामनि 6 दिननि उनाव आङो दिनै एसे मोजां मोनबाय आरोना। बेखायनो आङो न'आव फैयाबो मास मोनसे जाखाबायमोन नालाय, ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै आङो बे भिडिअ'खौ लाबाय आरोना। आं भिडिअ' होयियाबो बावखाबायमोन। क'क्राझारावनो ट्रिटमेन्ट खालामनो हागौमोन एडमिट जानानै, बाट एडमिट जायोबाथ' सासे थाफानांगौना, जगार होग्रा जगालि। आंजोंथ' बेयावहाय थाफानो थाखाय रावबो गैया, गासिबो गाव गाबागावसो जोंना। ओमफ्राय न'आव फैयोबा आरो न'निफोरा केयार खालामनो हायो, जा जानो लुगैदों बेखौ संनानै होनो हागोन, मोनजागोन। बिमा बिफाजों थाफायोब्ला एसेब्लाबो गोसोखौ मोजांसिन रेजेंसिन मोनो आरोना। बिमा बिफाजों थानानै ट्रिटमेन्ट खालामनाया एसे आलदा जायो। आरो दस्रायाव बेयावहाय क'क्राझाराव आं हारसिङै बबावहाय मा खालामनो मा मानो जेबो गोसो जाया, संनानैबो जानो गोसो जाया, ट्रिटमेन्ट खालामनोबो गोसो जाया। बिराद दुरबलजोंनो जानोबो हाया मानोबो हाया बानाय बिदिल'सैमोन आरोना। ओंखायनो आङो बिराद दुरबलजोंनो आंखौ नाख्रेबजोब्बायमोन आरोना। स' आङो क'क्राझार सिभिल हस्पिटालाव रेफार लिरहोनानै आंखौहाय दोनफैनायसै आरोना न'सिम। ओमफ्राय दा आङो प्राइभेटआवहाय एसे मोजां नायो नालाय, क्लिनिकआवहाय, बेखायनो आं क्लिनिकआव नायबाय आरोना एसे मोजांसिन नायनायनि थाखाय। ओमफ्राय दा एसे मोजांसिन मोनबाय सानथामनि उनाव, बेखायनो आङो भिडिअ' मोनसे लाबोबाय। न'आव फैयैयाबो गोबाव जाबायमोन, न'आव फैनानै मोजां मोनफैबाय, गोसोखौ रेजें मोनबाय, बाबुखौबो लोगो मोनबाय, बामनो मोनबाय। बयबो लोमजासावखादों होननानै आङो खोनादों आरोना, नुदोंबो। जों गामियावबो जों न'खरनै न'खरथाम बारनानैबो लोमजादों। ओमफ्राय लोमजानायाबो बांद्राय बुरजाबो जाया, ओमफ्राय हामाबो, जानो हाया, दुरबल जानानै थायो, जेबो मोदोमनाय मोनानो आरोना। बिराद नाजाबाबो जानो हाया, बेबायदिनो बयबो दुरबल जानानै दंजोबो आरोना, दासिमबो स्ट्रं जायाखै। आंनाथ' आरो लोमजानायानो दाबो 1 उइकआनो जायाखै, बिसिनाथ' 15 देससो जाबाय होनदों, थेवब्लाबो दासिमबो मोजां जायाखै। आंनाबो थागोन 15 देससोआ, थेवब्लाबो आंथ' बहा 15 देस रेस्ट मोनबावनो। बारहावायाबो आंजों गोरोबाखै जानांगौ, दैफोरा क'क्राझारावहाय। आरो बोथोरनि थाखायबो जादोंबो जानांगौ, बोथोर सोलायनो नागिरनायनि थाखाय। दाथ' गोजां बोथोर हाबहांसिगोन नालाय, हाबसिगोन, एसे एसे गोजांबायबो। नोंथांमोनखौ गोजाङो ना गोजाङा आं मिथिया, आंखौ फुङाव गोजांखायोमोन आरोना, लोमजायै टाइमावबो। लोमजानायावथ' लोमजानायसै, गोजांनायानो, गोजाङोबो गरमोबो, जेबो माने हिसाब गैया आरो। मुलि जाबा गरमो, ओमफ्राय मुलि जानानै गोबाव जाबा, एसे 6-7 घन्टासो जाबा आरो गोजांफिननोसैलाय, बिदि जाबाय थादोंमोन आरोना। आङो नोंथांमोनखौ खावलायहरो, नोंथांमोनाबो बि केयारफुल, मोजाङै था। बोथोरा दा सोलायदों नालाय, बयबो लोमजासावदों। दै गुदुंफोर लोंबाय था, गुसु गुसु थान्दा बुस्थु, थान्दाफोर लोंबाय थानो नाङा। दानि बेमारा बिराद गाज्रि, बुरजाबो लोमजाया, हामथाराबो, जानो लोंनो हाया, गोथाव मोना, बिदिनो दुरबल बिदि जासावदों।
आंबो जादों बेखायनो आं बिराद खस्थ' मोनबाय। ओमफ्राय आंजों लोगोआव दङ नै बाबु, जोंहानि बाबुआ। बेबो लोमजागासिनो दङ, बिराद हामदों। बाबुआ लोमजादों, बाबुआबो लोमजानानै हामजोबथारबाय, नङाबा गुलु मुलुथारमोन बाबुआ, गुलु मुलुथारमोन जानो। नै हामजोब्बाय। गगा मोनदों, खिनाय जादों, लोमजादों बाबुआ। बाबु नै पुतु जोंहाना पुतुआ, पुतु मोनो। आं पुतुखौबो लोगो मोनफैबाय, बाबुखौबो। पुतु अबाव खाहैखो? ना बाबु खाहैदोंसो। न'आ सेवजोबसैलै बाबु जोंना नै, दंफाङाबो सेवजोबसै, औवायाबो सेवजोबसै। माला हाबावो बेखिनिखौ सिगांनिखौ, होमबानो बाखिखौ लासै लासै मावनो हासिगोन। केन्द्रि कुचु बाय नै केन्द्रि फै केन्द्रि बाय हाब्बाय केन्द्रिया। केन्द्रि दांदो बाबुआ। Masih apa, Bay? Nani, Durung agak, durung au. Hei, fangen. Ayo, mai sungai. Peda. Kendi. Poi. Nanti. Hujan, Pak. Peda. Nanti apa nih? Ayo, kubek. Sampai. Ngrai. Siang bay nè này nhé. Siang làm này á, mẹ. Để về cái thùng. Để về đi. Thôi nhưng mà ba trong vậy. Anh xiên sao vậy cái thùng? Anh nhà bị xịt về rồi, để này. Theo ý lấy đặc làm nè. Ý bún đã. 이거 xịt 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 nữa đi. 이거 아무 xịt rớp thắt ra vậy. xịt 사랑 nhà rồi. Anh làm bún gì rồi? Mình xem đi. Thế sao? Mắt này nữa. Cố gắng cắt đi. Ai ông nó mà biết. Đi hôm đi. Đi cứ mặc hôm đi. Putu hencek. Deh. Cek deh. Hencek. Oh. Putu. Cek. Ya. बिदिब्ला लोगोफोर गासिबो मोजाङै थाबानो जाबाय। बाय बाय। लाभ इउ अल।